Bogamati sahainaiman Bogamati semonfaiबाय नै नाय नोंसोरनि दै बथलखौ Hello guys, welcome back to my YouTube channel. आङो दायो पिकनिक थांनो नागिरदों ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय माने बहुत गोबाव जाबायमोन आं थाङिया उन्दैयावनो थांफेरनायमोन आरोना ओमफ्राय दिनैसो गोदोराव दिनैसो थांगोन आं ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय थांनो ओंखारबायनो जों बगामाति साहायनायमोन बोग्रिमाति मोनफैबाय नै गासैथिंबो बोग्रि बोग्रि जायगा नागिरगासिनो जों दा लोगोफोरनि माबे बारनो हायो दै थानाङो बारनो हायो नै फागानो थांनो हायो फागा नङा ओइ लैथो लांबोदोंमोन आं बिदिबो थाङो आं गियोलै आं गियो ओइ फागायावथ' हानाय नंथारा आङो नै नावफोरा दायो जों गाखोगोन होननानै सानदों आरोना इयाव नोंथांमोना आंनि चेनेलनि बागै माहाय बुंना होदो हेलौ लोगोफोर केसिया बसुमतारिनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो प्लिज अननानै लियावलाय हाजोआ जि गोजान ओंखारनो नायलाय Sikapnya udah gede kan ini. Silang, mau berapa sih? Tahu apa dia lama malah. Mulai. बेटिफ्रा माने मा बासिदों न'आव थानाय बायदि मोनदों आंसोथ'
깐치 하시더네. Này đang anh đường anh. Wow. Dia ada kan ini foto langsungnya. Foto mana? Video. Good narka kada dia kok bisa nih. Yang sebaik. Dah sampai nih bisa. Ada mami. Terang ke garlang sebentar tapi nggak salah. Udah bisa. Ayo, wancapan luan. Anda halah, dah bir-bir na. Anda halah. Yanjar gozo hai bezeng da yo. दैजों थाबायना हैनायफोरा नै बिनिफ्राय हैनाय जों सां गोजौ सफैबाय जों दायो बायदि टिकुल टिकुल मारै थाबायबाय थायो आंथ' बेर हाला बेफोराव लाइन मारिगासिनो मानसिफ्रा जोंहाथ' सिंगेल मानसि नै बिसोरखौनो बगामाति नोंसोरबो फैबानो जाबाय मालाबा बहुत मोजां बेफोर जायगाया नै आंनि थाखायथ' बहुत मोजां नाथाय नोंसोरनि थाखाय मा मिथिला आरोना खना खनला बेफोरबायदि थायो आरोना नाथाय जों दायो नायनो फैदों बिसोरखौनो जों दायो मांकि नुनायमोन आरोना ओमफ्राय भिडिअ लास्टल'नो हायासै दा मांकि नोङो आङो सेलफिसो लागौमोन थांबायसो नायो गोजौआव दंफायो नोङो जोङो दायो नोंसोरो गोजौआव फैबा बेफोरबायदि नाजाराखौ नुनो मोनगोन आरोना बे जायगानिफ्राय हांनोनो बाबाय जोङो नै बेसां मोजां Bemat terus sables sih. Mana lagi? Mana lagi ya? Mana mana? Ini apa hal sih? Foto last malah nih gorai dong. Andin cek kaca anu fedeng gorai tuh. Ho. Alright, baik di gazau nih. गाहायाव थांगोन जोङो दायो बे गाहायाव हांगोन जोङो दायो बै न'फोराव पिउ सहैगोन बायदि नुलायलायदों खोनसेला गान पिउ सहैनांगौमोन थाबायनो बासोबाय आंखौ आयौ एसां गोजौ नै जेसां खस्थ'बा बाहायखायो मानसिफोरा नै जि मानसि हायखायो नै थांनोनो बाबाय जोंथ' इयाव हायनानै थांला जों इयाव हरफानोसै आं थांबासोलाय सां गाहायाव हांनांगौ आयु जों पिकनिक जानाया ओइथिंसो दा जों इथिंहाय दं बेरायनो
थाहैनो नागिरदों जोङो ओइथिं जा गोजान होनबाबो थांगोन जोङो सहैना सहा नायनोसै खिन्थु हांगोन होननानै सानथारदों आरोना नै दिनै बेयो जोंनि थाखाय सरायघाट दलं बेखौथ' लादो पिंकोल गोजौआव जों दै हांनाया ओइ लास्ट खर'आवनो थांदोंमोन आरो जोङो इमान मेंजोब्बाय आयौ नै एसां गिलु बालु जायगा बारनो नागिरदों जोङो एसां दाहार मारै हांङोथाय आंथ' मिथिलालै ओइथिंबाय फैयै फैयै दायो जों इथिं सफैबाय नै खुलुमनाय हांगोन जोङो नै मा जायगा मोनफैखो जोङो अन्थाइ गोजा गासैयावबो अन्थाइ गोजा जेथिंबो ओइ बे गुरुं फिसा नुहुरदोंना बेयाव मानसिफोरा हाबहैदों आरोना जोंबो हाबनोसो लुगैयो इयाव ओइ बे गुरुं नुहुरनायाव मानसि हाबसोदों दलङाबो नायलाय बोरैबा गिलु बालु दलं बेलाय ओरैबायदि मेंजोब्बाय जोङो बैथिंनिफ्राय फैदोंमोन आरोना जोङो बैथिंनिफ्राय फैदोंमोन ओमफ्राय दायो जों नै हाजो खाथियाव दं नालाय ओरैबायदि थाबायनोबो हाला माबो हाला मेंजोबस्राबाय बगामाथियाव हायनायनि नामैनो अन्थाइ मोनसे दिनैसो हान'आव सिन ओरैबायदि मेंजोब्बाय जोङो बेयाव रावबो गैया जोंल' दङ नै गासिबो रावबो गैया जोंल' दङ हारिया भिडिअ हारि लाखांनानै थांसै जोंहा दायो थांजायालै टिमबार जानाय होनबा दाना गाखोनोसै जोङो फाइनालि जोङो नाव गाखोनो मोनमारबाय गोलैबाथ' गैलालै एसेफोरा गिना गियाखैलै आंनो गिनाय सानस्रिनो हाखायोलै इदि जोङो इदि हांगोन मायदायो दिनैसो नाव गाखोनो मोनबायलै दलदब गोलैबा पिंकल हमथाबाय आंखौ ओंखारला जोङो होनो ओरैबायदि इन्टारेस्ट गाखोनो थाखाय नोंसोरबो हायबाला गाखोबानो जाबाय आरोना इयाव नाय नोंसोरनि दै बथलखौ जानो थाखाय रेडि जाबाय जोङो दायो नै लोगोफोर नोंथांमोननि लोगोआ केनेसिया बसुमतारिया ओंखाम जागासिनो दा आं बिथांनि जानायखौ खिन्थु बे सालायदो जायाखै खुगादोसो जादों दै लोगोफोर दै नायदा ना पिकनिक स्पटआवहाय बिथाङा पुलिमा बिथाङा पिंकि बिथाङा सामि बिबार बिथाङा हेलि आरो सासे ओमफ्रायो आनिसा बिउटि आगैनिखौसो मिथिलाङो बिरजों ब्र'आ रानदां बेयो अमादों कबि ओमफ्राय आलु आरोना ओमफ्राय बेयाव दाउ बेदर
नै केमेरा लानो लांदों ओंखाम जानायानो ओंखाम जानायाव ब्लग बनायदों सासेयानो sudah bici ku sana nungai tim jan दायो जों ओंखाम हारि जाखांबाय ओमफ्राय आरो थाबायहैलायनोसै दिनै जाहैफेरना जेनेबा पिकनिकफोर जाफैफेराखैबो जे इन्टारेस्ट मोनखादों दिनै हायनानै ओमफ्राय आंहा आन्थेंखासो गाहेना लानानै लिंग्रि लिंग्रि जाबाय हनै सोरबा आरो नै बेटिफोरा जि गोबाव गाखोनो मोनखाबाय आंहा गैया दसेल' गाखोनो मोनबाय आलाय सोरबा एक्टिं गावनो केमेरामेनानै बेसेनोसै आंनि भिडिअ'आ नेक्स्ट भिडिअ'खौ नेना थानो लोगोफोर बाय बाय